রাজ পরিবারনি বড় অনেক বড় সাব 36 গড়নি বড় খেনি 36 গড়নিয়া হামজো আগরতলানি ন 36 গড় থাঙ্কা কাইজাগै একটা রাজ পরিবার ন বা হামজো থাঙ্কা जों যেমন আমনি সদরনি বড় খয়ে কাইজা খয়নি বড় সদর কাইজাগै থাংমানে হায় একাই বনো অনেক বড় সাব বড়নিয়া 36 গড়নি বড় বনো বুট দিতামনাই বকাই বুট দিবাই কাকাই এমপি কাকাই 36 গড় আসুক তনে নং বনো নুলা নুংন নাদা नायफायनो राजा शिलंग तंगैमा हाय ताहां तंगैयाने अंगना कक आबैया निनि ककनो पार्लामेंट साइनानि बागै सरकसा उपयुक्त बरक नांनाय चिनि एकाय आबुनि बागैनो जे बरक चिनि बरकनि कक साइमाननाय ताबु जेमन बुबाग्रा जेबा बेखायचिनि बरकनि कक सावो जोंनो तै दुलो जोंनो तै सबा खालायो से रकमनो चिनि प्रार्थी महारानी कृति सिंह दा बर्मा खूब स्मार्ट ब्लाइके कक सानानि गोरों बहाय बरकनो जों जुदि पार्लामेंट रहर मान खाकाय चिनि दफानि कक साजांनाय चिनि मानथानि कक साजांनाय दिल्लीआव जे चुक्ति खायमाने जों गभर्नमेंट अफ इंडिया बाय तिप्रामा थानाय बिसिंग जे चुक्ति खायमाने मनो इमप्लिमेंट खालायजांनाय एबं दादि दादि जों कय माननाय एकाय ब पार्लामेंट कक सायखाय चिनि त्रिपुरा हास्तेव विशेष करे त्रिपुरा आमचायो एदिसा आमचायो हामारिनि सामुं तांजागनाय गोबां मा लामा हामियारक दङ गोबां मा सामुं तांजायारक दङ अमरक तांजाक्तै बुंनाय का आबुनि बागैनो आं नरंनो सावो गोबां मा बरक गोबां मा दरनै कक सावो उसकानि मल कक सावो सीपीएम रक विशेष कइरा बरक गोबां मा दरनै कक सावो बरक सावो ताबुक बाहायकाय मथा खायनै रक गंक आंध्र सब बुदि तमने बुबार रिनाय सीपीएम चिरकाल कांग्रेसनि विरोधिता खायफैका मानिक सरकार बाहायकाय ताबुक याफा बुद दिनासा मानिक सरकार बाइक याफा बुट दिनाय सुदीप राय बर्मन सीपीएम ने आमालो बुसक को खाइजाखा बुजाखा तकजाखा बर कांग्रेस नि बर ताबो कांग्रेस नि बर बाइक सीपीएम नो बुट दिनाला एके मतै खाय अनेक बरम को खाइफैयो ते काइसा चिनि कामी आमचाय रगबा बिबन आमचाय कयेकजन ख्रिस्टान बर बानसंका जों तो ख्रिस्टियान एंका जों तामो खायै अ बीजेपी नो बुट नाय बत चिनि एंका एसटी सर्टिफिकेट से बातिल खायनाय नि साख्लाय तंलायखा बर का अबैया बातिल खायनाय है काइसे बरक सामाबानो बातिल नंगै थांया बातिल नंया दिनै कनट छांमा मेघालयनि चीफ मिनिस्टार ब ख्रिस्टान ब बीजेपी नि कथाय तंबले नागालैंड तो जत्तनो को ख्रिस्टान बले प्राय 99% बरक दिनै बीजेपी बाय को खायतंबले बीजेपी खायतंबले मिजोराम अरुणाचल प्रदेश अमदे गोबां मा जागा बर खायतंबले बेकै सुतरां जिनि बरंनो थकायनानै आखनानै हो कीर्ति सिंह दे बर्मा रिगनाय बर कायना रिसा सयरिया ततराबो रिसारिया आमतै गोबां मा कक साव बेकै जोंबो सानानके गोबां मा ककनो सायमानो राजेंद्र रें आगे पुद्रि कानमन ताबुक सुट कानखा रियां जोंबो सायमामले ना आगे बर पुद्रि सि कान तमने गारिं साका खिनाय ताबुक सुट कानखाबले आहे दिबा जों अनेक कक सायमानो अनेक चुकलि कक साव बर एका अमरनो बाददिवै जोंसिनि हामारिनि ककनो माननाय बुबागेरा तामो साइतं बुबागेरा तामो निर्देश रितं जोंसिनि अजामानि ककनो खानावैनो जों बुट मारिनाय जों कौशलनि बागै जों बीजेपी पदबुबार चिन्ह बुट दिखामाने जों बीजेपी थांमायनिया चिनि मान थायनो जों तुबै फायनायनि बागै कौशलगत स्ट्रेटेजिनि बागैसो जों बुबारो बुट मारिनाय अ बुबारो जों बुट दिनाय अमनि परे बीसी इलेक्शन पर चिनी पार्टी नि आइडियोलॉजी चिनी पार्टी नि प्रिंसिपल चिनी पार्टी नि फ्लैग चिनी पार्टी नि मुं दाबो सलाय जायगा आ जागा न जागा तंक लीडर आ जागा तंक सुद कौशलगत कारण सिमिसे जों अब चंग मारिवो अब पार्लियामेंट नि चंग मारिवो पूर्व त्रिपुराव जों पदबु बारो बुट दिनाय गाय बुट चिनी अरंनाय 26 तारिख जत्तन फुङासि सिरि बसाय 4 तारिख खायै बुट को सेन्टार थांबायदि जों बा दिनाव गुरिनाय गाय नरक जत्तन खाख्लायो बुसकांनि चंगमारि व चिनी कीर्ति सिंह गोबां बुट दुय त्रिपुरानि जत्तनि सा कनैनि बिसिंग पूर्व त्रिपुरानि आसन मार्जिन बुट बाय कप्लाय खायै नरक चिनी महारानी कीर्ति सिंह कप्लाय खायनो अकग नारगैन जतन आहाय खाखा हामजाफारै आनि कगरा मथाका जतन खुलुमबाय चिनी अ मासनि चिनी लोकसभा चंगमारि अंना थाङै दंगो चिनी अ पूर्व त्रिपुराव चिनी महारानी कीर्ति सिंह बर्मा
chini bubagrani bini bai kusu chini orang candidate norok joto no abo clear na bla kebe confuse na bla chini candidate sabo chini maharani kriti sing dam burma candidate saimana bla ga chini kabang khai pod mario boot roi chini maharani no जों MP नामबो जों पाथकनाय गा साइमानो जे गोबां मानसिनि 30% बिसिंगबो जे बबागारन केबिंनि तंनाय एबा CPM खलाय तंनाय र कन्फ्यूज खलाय चिनि बरकनो ताम खलाय हंकाय नरक त्रिपुरा म थासि खलायो नं आंध्र सु सिम्बल जे नर बाहि बीजेपी वोट रनाय छ को काहैसे सिम्बल कतर को गया पार्टी बो कतर को गया कतर को के लीडरशिप सी जे लीडर राइट प्लेस छौइनाय राइट लीडर राइट जागो छौइनाय अवश्य मैटर खायो बुवागरा बार सावो सिम्बल कतर को गया लीडर्स मैटर खायो जे जागो थाङै बकक माने अ ककनो सान बगे जों चिनि महारानी नो जों आरा रहनाय तै अमो साव जे CPM रो बेंग आयो ओ दिनो खरकसा XMD सिंखना चिनि सिमनानि दा बर जानि मखना गी XMD सिकलम CPM नि तामिनि स्लोगान नि हांकाय कवरो मायना बोर्ड रिया साखैचे ना बोर्ड रिया छौ साखै मखै जतन चाकनि बिनक सायना महाराज छंनको सामासक ठगजामास अमाय बरक त ताकेसे बताम सायहांकाय कवरो माया बुनि 36 गन फाइनान्स बोर्ड रिया हनेबो आमाय प्रचार खायो बन छाडे थानाय जुदनि आमाल सन्तोष मोहन देभिने खरकसा सिलचन फायर MP जाय थाङा नरक साइजे माबाय अकरक साइमाना कक सन्तोष मोहन देभिने बकी चिन अ हानि बुथैया नाके चमा krengjang tango कुन krengjang रै न्या गाय चिनि महारानी त चिनि अ हानि बसा अ राजगारानि बसा चिन तिप्रासा ब छत्तीसगढ़ काय थाङै महाराज बा आरनि महारानी ब किदु चिन अ हानि बसा चिन अ हानि बुथैसि नों बना खाबले बहि न ओ सन्तोष मोहन देव सन खाबले निजिनि बरक हिनो तार माने नों ओ कौन करिदा गयना गाना आदाना मुसुरक साय माने सायनाबले तार माने ब आ केदागुरिन बर खायसि ओ जे सानाय किदु जोंले बर मुनि सुदौ जोंले महारानीनो जों हामजांनाय जों जत तिब्रा सले जों महारानी बुट मारनाय तांनि हांकाय जों सिमल कतर को गया चिनि महारानीनो जितिरै चिनि दफानि कक सारनाबो जों मारहाना या ओ जे बेंगायना रंगे ब yang kolo phayego bo o gone ganan ada sai amna soman chi khaisi te koroksa sabiro lekha pora tongmano joto bor ashikito hinjagya basa lekha pora kri phana bol phalchanai phano mokhetong phalchanma sikito tong tang sikitong gai amhai borok समाज तो ती वान सुना रंगो बो दफाना ती वान सुना रंगो नक्सा न आरिन बरं ती वान सुना रंगो बचिनी जे दफा थिनांग न कगनो वान सुना रंगो ताखौ बगनो ती वान सुना रंगो चिनि कल्चर सामु मुसामु चिनि दफानि हान न ती बो प्रोटेक्ट खाने बगे वान सुना रंगो अमहा ज्ञान गनां बरक बो लेखा पर कृपान जों तु अमहा ज्ञान बुद्धि न MA पास BA पास सब्जेक्ट कोन अमहाय जों ज्ञान माया अमगासि ईश्वरी माने बिनथाने फान दं अमहाय बरक न जों सिकित हिने जों सिनि जागो एबो अमाय बरक दं जे ताबो साइ बरंग नि थानि सामं करि तामिन बेंग गाय ब छत्तीसगढ़ महारानी बिन थानि SC सर्टिफिकेट तंग बा हिनि बेंग आयु आरे मूर्ख नों सियापा न सारा ऑल ओवर इंडिया जे इलेक्शन कमिशन जे ऑफिसर कोटो आसो थाने बथ सिबले नों सि मूर्खंगे SC सर्टिफिकेट तंग हिनि बेंग आयफनो आ ऑफिसर कोटो दे इलेक्शन कमिशन आसो थाने बथ सिबले बदिने एस सर्टिफिकेट एलिजिबल याका बाबाके आरो एलिजिबल खामुंबा ए अमाय कन्फ्यूज खले उनका CPM रक जेसेबान सातुं कांग्रेस जेसेबान साता बं कुनि दय गले लिहायसि नों महाराजन जेसे हामे सारक जों तेबा हामजगे बन खारक सिंनाय हायसि ए आबो जों बखावतन नांनाय आउन बगै जिनि बरं गने MLA बो जों आंबो जों चिनि आमसे जत जातन जों गरगन गामा ककपिलाय दङ जों चिनि आमसानि जों रेकर्ड थायनांनाय ताइंगाय थानाय 2019 चिनि महाराज कुमारी प्रगब साफ्रु जों जितिया फानो सारा त्रिपुराव रामचंद्र जों हाईएस्ट भोट रु अमहायनो ताकलायबो जों अबन सला डबल भोट रु जों चिनि महाराजनो जों गिफ्टनाय सारा इंडिया फुरुनाय जत MP जों हाईएस्ट भोट माने पास फाइनंगाय चिनि महारानी कृतिसिं देबरमा बो हाईएस्ट भोट माने पास खायो अमहायकेसि जों अ चिनि आमसाय जों सामुमा खाय जों जिति माता जों जितिनाय 100% दो अलरेडी जिति जाक्सि जों एडभान्स जों जिति माने जों तंथलाय मागा फियाबा जितिमान बिसिंबो जितिमान फेलायनाय जेदा जतन सले गोबां कुक्ति जितिनाय अमाय खलायने बगै जों तियार मातन हाय आन बाय तिनि जिनि महाराज जिनि बगै जे एकॉर्ड टु मानि लैंड राइट्स जों पॉलिटिकल राइट्स जों कल्चर जे राइट्स जों
अमरकनो चिनि बेला इम्पोर्टेन्ट टपिक बसंग सुइजाक दं आबोनो चिनि जे जों जाय ससियेल मिडिया भाइरल मानाबा लास्ट पेज सिग्नेचर मासिको चिनि जाबो चिनि बरंगनो एमएलए साइमनो जों साइमनो चिनि जत लिडर्स साइमनो आ बिसिङ चिनि बसी इम्पोर्टेन्ट कक दं इंगे आबोनो जे तुनान बगे चिनि बोबगरा जे हार्ड वर्क हाइका चिनि जत तिबरसा जे लगी दिखा अमर चिनि बोथाइ जों जत नुखुङो जों मानो थाङै दं गान बग अजरावो बय ओ सिबिएम कांग्रेस लिगि लागाय कक सामनो जों खोनायावै जों जस्ट अमसिम खोनादे बयजेसमान साथुं बम मारि बुट दिंगे जों पद मारिवो ताङै पद मारि बुट दिंगे चिनि महारानी कीर्ति सिंह देमन आरो बुसावो बनो पार्लियामेन्ट र हक हांगाय चिनि जे एकर्ड जे चुक्ति हमन आबर दादि इमप्लिमेन्ट खाना बगै जों आबनो मार हनाय गानबो तिनि बिसि कल कक साले आं अब रिक्वेस्ट खानाय जस्ट नर मुइते तंगदि पद मारि बुट दि गोबां गोबां कप्लाय खाना बगै चिनि महारानी न जादि कप्लाय खामन यागुलो चिनि जे दागदि चिनो एकर्ड इमप्लिमेन्ट खाना बगै गाय आसनो सितुं हाइनु हाय नरन बगे आं सुरिनाय काहाम गुरि तंगदि चिनि जत लिडर बगे सुरिनाय तै नरक ब जानजन मते मानि मानो चिनि बोबागरन बगे सुरिदि चिनि महारानी बगे सुरिदि जाते बर काहाम करन खाय कप्लायङै चिनि दफान बगे और कक साइमान तुंगनि गासन सितुं जतन हामबाय बोबागर आइलो तुं ति प्रमोद हाइलो तुं चिनि महारानी कीर्ति सिंह देमरमा गोबां गोबां बोद कप्लायङै चिनि दफान कक साइमान तुं हामबाय